बे समाव मोनसे सानस'नो आरो बुजिस'नो हायै जाथाय गंसे नखरनि सानै बिब' बिनानावा सानैजोंनो हाबा खालामदों जाय जाथायखौ लानानै नखराव हुलुस्थुल आरो हादराव बयबो सोमोनांदों बे सानै हिनजावसानि मुङानो जाबाय जरिना आरो रशनि खातुन बेबादि सानफेरनो हाथावै जाथायानो जादों बिहारनि पाटनायाव सुलुंनि बादिब्ला जरिना आरो रशनि खातुना पाटनायाव न' भारा थायोमोन न' भारा थानाय समावनो सानैनि गेजेराव गोथौ मोजां मोनलायनाय सोमजियो आरो नखरनो जेबो फोरमायालासिनो सानैजों हाबा जाखुमायो फारसेथिं बे खौरांखौ मिथिनाय लोगो लोगो नखराव सोमजियो हुलुस्थुल थासारि नखरनिफ्राय हेंथा होगोनखौ मिथिखानानै जरिना आरो रशनि खातुना गावसिनि रैखाथिनि थाखाय थानायाव पुलिसनिसिम मिथिहोफैयो खौरां मोननाय लोगो लोगो नखरनि गासिबो थानायाव नुजाफैयो आरो सोमजियो नारा नाथा थासारि जरिना आरो रशनि खातुननि हाबा जानायखौ गनायनानै लाया नखरा सासेनिफ्राय सासेखौ बोखानो नाजायो नखरा नाथाय माब्रै नागारलायनो हाया जरिना आरो रशनि खातुना मेगनाव गासिबो जाथाया जादोंब्लाबो सानै बिब' बिनानावखौसो बुजायनो ना नखरखौ हेफाजाब होनो पुलिसाबो जानांगौ गोनो गोथो बबेखानि हादरनि गोजौसिन बिजिरसालिया एखे आथोननि हाबा जानायखौ बावैसो बन्द खालामफिनदोंब्लाबो मानिनानै लायाखै जरिना आरो रशनि खातुना सानैजोंनो बिसि फिसाय बायदि गनायना लादों जरिना आरो रशनि खातुना जोबथारनायाव नखराबो बोखानो हायैयाव एरैनो हगारनाङो जरिना आरो रशनि खातुननि सोमोन्दोखौ गंसे नखरनिनो सानै बिब' बिनानावनि हाबा जानाय बे सोमोनांथाव जाथाया बयखौबो गोमोहोदों सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि कास्टिं जुवेलारि कलकाता जुवेलारि मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव